हेलौ लोगोफोर, जाय नोंथांमोना टय'टायाव जयेन जाबाय बिथांमोना रां खामायनानै लानो हासिगोन आरो जाय बिथांमोना जयेन जानो होननानै जयेन जायाखै दायो थाबैनो जयेन जानानै रां खामायनानै लानो हागोन। मानो होनोब्ला बियो दासिमहालागै उइद्र' होगासिनो, दाबो साननैल' जादों, गोबाव जायाखै। बेनिखायनो दा बेवहाय रां खामायनानै लागनो हागोन। दायो बांसिनानो बेवहाय टय'टायाव माने बाहायनो रोङाखै आरोना, इउस खालामनो रोङाखै। माबोरैहाय इउस खालामो, मा खालामनांगौ, माबोरै खालामनांगौ बेखौ बारा मिथियाखै जानांगौ। बेनिखायनो आं दिनै फोरमायहरगोन, दिन्थिहरगोन। भिडिअखौल' जोबजासिम नायलां। बिदिब्ला जोङो नायलांदिनि। गिबियावनो रिसार्ज खालामग्रो, बिनि उनावहाय नोंथांमोना माबोरैहाय इनभेस्ट खालामनांगौ आं बेखौ दिन्थिलांनोसै। टय'टायाव थांदो, बिनि उनावहाय बेयाव मोनथाम अपसन दं, VIP लेभेल, टय'टा, इन्टारेस्ट। बे मोनथाम अपसन दं, बे मोनथाम अपसनखौ नोंथांमोना इनभेस्ट खालामनांगोन आरोना। बेवहाय गिबियावनो दङ VIP लेभेल 1आव मा दङ, 495 खौ नोंथाङा इनभेस्ट खालामथारनांगोन आरोना। बेखौ इनभेस्ट खालामाबा नोंथाङा माखासेखौ खालामनो हानाय नङा। बे 495आ सानफ्रामबोनि थाखाय नङा आरोना, बेयो 70 दिननि थाखाय, माने 70 दिननि उनावसो बेखौ जों उइद्र' खालामना लानो हागोन। बेनिखायनो जों सानफ्रामबो उइद्र' खालामनो थाखाय नैबे टय'टायाव थांदो। टय'टायाव थांनाय लोगो लोगो नोंथाङा नैबे 275खौ इनभेस्ट खालामनांगोन आरोना, सानफ्रामबो बख'नो थाखाय। 275खौ जों इनभेस्ट खालामोबा 425 मोनगोन आरोना सानसेयाव। बेखौ नोंथाङा सानसेनो उइद्र' खालामनानै लानो हागोन। आरोबाव जोंहा नैबे इन्टारेस्टआव नायोब्लाबो 280 दं। 280 इनभेस्ट खालामोब्ला जोङो 20 घन्टानि गेजेरावनो जोङो 430खौ जोङो मोननो हागोन आरोना। 430खौ जों मोननो हागोन। दायो मोननैजों दाजाबोब्ला जों सानसेयाव बेसेबां मोनगोन? 855 रां। 855 रांखौ जों सानसेयाव उइद्र' खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। दायो नोंथांमोना माखौथो गोबाव खालामनो, जाय बाहायनो रोङाखै बेफोरबायदि बाहायबानो जाबाय। VIP लेभेल 1निखौ बेखौ खालामग्रो, 495खौ खालामग्रोथारनांगोन आरोना। बिनि उनावहायसो नोंथांमोना टय'टानिखौ खालामनांगोन। सानफ्रामबोनि उइद्र'खौ माने इनभेस्ट खालामनानै उइद्र' खालामनानै लानो हागोन आरोना। बे टय'टायाव मोनसे 275खौ इनभेस्ट खालामदो, बिनि उनावहाय इन्टारेस्टनिखौ 280खौ इनभेस्ट खालामबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोननि इनकामा फैबाय थासिगोन आरोना। रिसार्ज खालामनानै दोनब्लाल' जानाय नङा, बेवहाय ओरैनो रिसार्ज खालामनानै दोनब्ला ओरैनो जेबो रांबो बारायनाय नङा, जेबो बारायनाय नङा। बेयो बिदिनो थाबाय थागोन, नोंनि रिसार्जआ थाबाय थागोन आरोना, बेयाव जेबो बाराया। बेवहाय नोंथांमोना डाइरेक्ट बे मोनथामखौ रिसार्ज खालामनोब्ला डाइरेक्ट 1000 होनानैनो, माने खनसेनो रिसार्ज खालामनो नागिरा, 1000 होनानै नोंथाङा खनसेनो रिसार्ज खालामखानो हायो। बिनि उनावहाय नोंथाङा रानै इनभेस्ट खालामबानो जाबाय। 495खौ सिगां खालामग्रोदो, इनभेस्ट खालामग्रोदो। बिनि उनावहाय टय'टायाव 280खौ इनभेस्ट खालामबावदो। बिनि उनावहाय 275, टय'टानिखौ 275 आरो इन्टारेस्टआव 280 बिसोरखौ इनभेस्ट खालामबानो नोंथांनिया गासिबो अके जाबाय। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दानिया जोङो उइद्र' लेभेलाव थांनि, हमाव थांनानै जोङो उइद्र' थुदिनि। उइद्र'आव खायसेया उइद्र' रोङाखै होनदों, उइद्र'खौ माबोरै खालामनांगौ होनदों। बेनिखायनो आं खोन्थाहरनो सानदों आरो। गिबियावनो नैबे प्लिज स'स कार्ड, बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टखौ गासिबो होनांगोन आरोना। बेयाव नोंथांनि नाम, नोंथांनि एकाउन्ट नाम्बार, नोंथांनि CIF नाम्बार आरो बेंकनि नाम, बेखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय बेवहाय। बिनि उनावहाय नों उइद्र' खालामनोब्ला नैबेयाव नोंनि एमाउन्टखौ बहायबानो जाबाय, बेयाव एमाउन्टखौ बहायदो। बिनि उनावहाय बे उइद्र' नावआव क्लिक खालामबानो अके जासिगोन। अब्ला नोंथांनि राङा सानसेनि गेजेरावनो नोंनि एकाउन्टआव हाबहैगोन आरोना लोगोफोर। दायोथ' जेबो खिलिमिलि गैया, थाबैनो जादों उइद्र'आ।
दायो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। जाय बिथांमोना दासिमहालागै जयेन जायाखै, जयेन जादों। आं डिसक्रिपसनावनो होदों लिंकखौ। थाबैनो जयेन जादो।